हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो गोजोन फुंबिलिनि बयखौबो बरायहरबाय। आं दसे फुंबिलिनि एक्सारसाइज खालामनो नागिरदों। माने बे आथिंफ्रा सायो नालाय मिजौ नालाय सम सम, ओमफ्राय नैबे आथिं हान्थुफ्रा ख्रुब ख्रुब मोनो आरो। ओमफ्राय नैबेयाव सोरबा बायदिना जिम जिम मिजौवो नामा, बेबायदियाव आफाथालायाव जिम जिम मिजौवो। दा बिनि थाखाय एसे मोजां फर्मुला देखायहरनो नागिरदों, माबायदि खालायबा मोजां मोनो आरोना। आं दा अनेक गिदिंनानै फैबाय, खारना फैबाय आरो दसे, मानो होनबा देहाफ्रा स्ट्रं जायो आरो। बिनि थाखायनो आं एक्सारसाइज खालायो, एसे देहाफोरखौ फ्राद मोनो आरो। दा होनबा नोंथांमोना नायलांबाय था, आं फुङाव माबायदि खालायो। माने देहाखौ बिराद थागद मोनो आरो। ओमफ्राय नैबे आथिंफ्रा जानजिफ्रा एकदम स्ट्रं जायो आरो। मानो होनबा नैबेखौ ओरै लाबाय आरो, बेखौ ओरै लानानै जिरायनायनोबा उन्दुनानैबाबो जायो आरो। बेखौ आं उन्दुना खालायनोसै आरो। माने बेखौ 10 बार फिदिंनांगौ आरो, उल्था फाल्था। ओरै 10 बार, ओरै 10 बार, ओरै 10 बार लाबाय, ओमफ्राय ओरै 10 बार लाबाय। बे बुस्थुआ एकदम ओरै जानांगौ आरो ना, नै ओरै ओरैहाय लोगोफोर, ओरै ओमफ्राय ओरै लाबाय, ओमफ्राय ओरैहाय बेबायदि आरोना। ओमफ्राय बेयाव ख्रब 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 मोनजोबथारो आरो। ओमफ्राय दानिया साइकेल सालायनाया जेरै सालायो बेबायदि ओरैहाय 10 बार, ओमफ्राय उल्था ओरैहाय 10 बार। नैबे हान्थुनि थाखायलाय बेयो, बे हान्थुनि थाखाय। हान्थुआ माने एकदम सोरनाबा माबानो हाया नालाय, थिग बेबायदि आरो ना। नैबे हान्थुआ फ्रि जायो आरो। मानो होनबा नै आं खिथानानै देखायनि आरो, नायलांबाय था। जाहैबाय बियो ओरैहाय, ओमफ्राय ओरै बेबायदि आरोना। ओमफ्राय नैबे देहाया बे हान्थुआ बिराद रम रम मोनजोबगोन आरो ना, एकदम रम रम मोनजोबथारगोन। होमबाबो सेस्था खालायनानै खालायथार आरो, सेस्था खालायथार आरो। होमबाना नोङो सप्तानैजोंनो एसे प्रमान मोनगोन आरो, गाव गावनि आथिं जानजि बेफोरखौ एसे स्ट्रं मोनगोन आरो। ओमफ्राय जेरैबो जाथाराखैबा बे खासनि थोरसि दं नङा होमबा, खासनि थोरसि, बे लहानि थोरसिया जोंना गोदोनि बोराय बुरैफ्रा ओंखाम जायो नङा होमबा, बेयाव ओंखाम जाग्रायाव मा खालायदो, दै गुदुंखौ ग्लब ग्लब गोदौ होदो, ओमफ्राय बिदिनो एसे माबानानै एसे गुसु खालायनानै आथिंखौ एसे गाज्रोम गाज्रोम खालायबाय था। बिदिनो गाहोलां बोखारहोलां, गाहोलां बोखारहोलां खालायबाय था। ओमफ्राय दैया एसे गुसुहां गुसुहां गाजोबनो हानाय जाबाथाय गासोमनानै 20 मिनिटसो थानांगौ आरो। 20 मिनिटसो थानांगौ लोगोफोर। 20 मिनिटसो थानायनि उनाव बिदिनो नोङो सप्तासेसो खालाय आरो। सप्तासेसो खालायनायनि उनाव नों गावनि देहाखौ माबायदि मोनगोन नायलांबाय था। होमबाना फ्रि मोनो आरो। आंबो गोदो जादोंमोन जानाया, अजा फाथाल नायबायलै हिसाब गैया, हामनोनो रोङा। ओमफ्राय बिदिनो खालायै खालायै आंबो एसे मोजां मोननायखाय आं दा बुंनो रोंनाय जाहैबाय आरो। ओमफ्राय बे ओरैनो जिम खालायनाय बायदि खालायबाय थानांगौ देहाफोरखौ। खारनायाव आं दहाय देखायनांगौमोन, जायाखै। दिनै अखा दोमैदोंना फुङाव, बेनिखायनो आं माबा हराखै। आं माबायदि जिम खालायो बाहेराव, आं माबा बैथिं दैसा दङ, बिलो, बेयाव थांनानै खालायो आं फुं फुङाव। एसे बोरायनानै थाबाथ' जायाना, गावनि देहाखौ एसेबाबो माबा लाखिनांगोन ना। दानो जुदि बोरायनानै ओइ जेबो उदायला जों होननानै जुदि थाबाय थायोबा गावनि देहाया बिदिनो बरबाद जालांगोन आरो। बेबायदि आरोना। बारनाय एसे
सौलां खालायनाय बेफोरखौ एसे माबानांगोन, गावनि देहानि थाखाय एसे स्ट्रं लाखिनांगौ आरो ना, गाव गावखौ साननांगौ, होमबाना देहानि थाखाय बिराद माबा आरो प्रधान आरो जों बिदिनो। होमबा गाइस लोगोफोर, आं बेखिनियावनो दोनथ'नोसै, ओमफ्राय नायलांबाय थादो। आं एसे बे माबा खिथानायजों लोगोसेनो आंनि बे थाग्रा जायगाफोरखौ देखायलांसै। ओरैहाय पन्सायत अफिस दं, ओमफ्राय ओरैहाय सोमलि बिबार गुफुर दं, ओमफ्राय ओरै लामा बोरै थाङो बेखौ खिथाहरनोसै लोगोफोर। होमबा नायलांबाय थादो। आं ब्याम खालामनायखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय रायजोफोर। दे खुलुमबाय, गोजोन्थों। बेयो नै जोंनि आसामनि सोमलि गुफुरा माबादि बारोथाय, बेयाव सोमलि गुफुर दङ जोंनाव, नै फिथाइ थायबाय, नै फिथाइया मा साइसनि बेयो, नैलाय गोलाव गोलाव, बे बिबारा ओइनै बेनो गुफुर गुफुर आरो बिबारा फिसा फिसासो, जोंनि आसाम बादि गिदिर बारा आरो बेनो मा साइसनि सोमलि बिबार बेयो, गिदिर गिदिरथार आरो फिथाइयालाय। ओरै दै थाबाय, बैयो गासिबो दै गोजा आरो दा आं थानाय न'नि गोजौआव दङ आरो आं उखुम सायाव दङ आरो नैबे थालायाव थायो आं, बे सिङाव, बे आं थाबायनाय सिङाव थायो आरो बेयावनो एक्सारसाइसबो खालायो आङो सम सम, फुङाव देहा थाग्रोद जानायनि। ओइनि दैया, ओमफ्राय बे दैयाव बे मानसि थाबायनाय नुदोंना, ओइ जिङाव, बेयाव थांनानै एक्सारसाइस खालायो, माने देहाफ्रा फ्राद जानायनि। देखायहरगोन आं नोंसोरनो माबायदि खालायबा माबायदि देहाफोरखौ थाग्रोद मोनो, थाजिम मोनो, माने गाव गावनि माबाखौ एसे मोजां मोनो आरोना देहाफोरखौ। ओंखायनो फुङाव बिदिनो ससे ससे खारनांगौ हाथ्राबाबो। जोंथ' टाइम मोना नालाय, देवबारावल'सो ओरैनो टाइम मोनो, होमबाबो दसे दसे ओरैनो गावनि माबाखौ मोजां लाखिनो थाखाय आरोना, बेयावनो माबायो आङो। नै आं गेलेग्रा जायगाया बेनो, बेयाव गेलेबाय थायो आं फुङाव, सानफ्रामबो फुङाव गेलेफैयो आं। ओमफ्राय 7:30बाथाय ओंखारलांबाय आं कलेजाव थांबाय आरो नै ओरै ओंखारलाङो आङो, ओरैजाय ओरै गान्धीपारा मोनहैगोन थांबा, बासआ एभेलेबोल मोनो जोंनि बेहाय, टाइमलि टाइम बास मोनो आरोना। ओमफ्राय नैबे पन्सायत अफिस, बेयो पन्सायत अफिस होनो बेखौ, बिराद गिदिरथार। ओरैनो पन्सायत अफिसबो ओमफ्राय मन्दिरबो दं आरो बेयावनो लोगोसे, ओरैहाय नै बिराद गिदिर मन्दिर दं। नै दा जानोसैलाय फुजाफ्रा, देवालिबा आरो बिराद गिदिर गिदिर जायो। बिसिना फुजानि हिसाब गैयालै, हिसाब गैयि फुजा जायो फाग्लासो। ओइनै बासआ फैलायबाय 30 नाम्बार, 30 नाम्बार खयामथरनिफ्राय फैयो बेयो, दा थांफिनगोन। ओरैहाय माबायाव थांसिगोन, सुलुर थांगोन बेयो, सुलुर जानानै थांगोन। ओमफ्राय फालाराम बे साइडजों थांगोन आरो पागमपाटि पालाराम बेजों थांगोन आरो बेयो, बे रडआ। ओरैनोथ' बासनि आंखाल गैथ्रा जोंनि बेहाय। माबायदि एक्सारसाइस खालायो बेफोरखौ आं देखायहरगोन, माबायदि खालायबा माबायदि मोजां मोनो बेफोरखौ देखायहरगोन आरो आं, टाइम मोनाखै माने, टाइम मोनबा आं देखायहरगोन। दा आं दिनै दाबसे जायगायाव थांनो नागिरदों, दा जाखांनानै थांगोन आरोखि आं।
ओमफ्राय दा लोगोफोर बिदिनो आं थाबायबाय थानो मोना नालाय बेनिखायनो भिडिअफोरखौनो बानायनाय जाया आरो ओरैनो टाइम मोनबाल' हगारो आङो। सोरबाफोर गोसो गुदुं जानानै नायनो ओरैनो टाइम पास नायनो गोसो जायोबा नायनो हागोन। आं बिदिनो हगारलाबाय थायो आं थानाय जायगा आरो आं अबावबा बेरायनो थाङो। नै दा चेन्नाइआव थांसिगोन दे आं मागोआव चेन्नाइआव थांबा हगारगोन आं। चेन्नाइआव सागराव थांगोन आं सागराव मोजां मोजां जायगा मुक्ता मोनोनो बे मुक्ताखौनो लायनो थांगोन आं माने नुगोन नोंथांमोनहा आं देखायहरगोन। मोजां मोजां सिनारि दङनो गार्डेन्स बेरायग्रा जाग्रा लोंग्रा दंजोबो होनदों माथो। थांफेराखै आं थांनायालाय होमबाबो थांनाय नायनो सानदों आरो एबार गासिबो फेमिलियैनो थांगोन आरो आं माने गथ' गथाय गासिबो थांजोबगोन। एसे बोसोराव खनसे देखायहैगारनांगौ बेफोरखौबो जेरै जोंनि पिकनिक स्पट ओरैहाय भैरबकुन्द'फ्राव पिकनिक जाग्रा जायगा गैया होमबा थिग बिदिनो जोंनि बायदि फिसा नङा खिन्थु बियो बिराद गिदिर सागर आरो सागराव थांगोन आरो आं सागरखौ देखायगोन। मोजां मोजां सिनारि दंनो जायगा दंनो बेफोरखौ नायना फैनोसै। ओरैनो सिनारिफोरखौ नायनो थाङामोन आं थांनायालाय ओरैनो मुक्ताल'सो लायनो थांनो गोनां आर्जेन्टथार आसामाव दाबा मोजां आसामाव होनो मोजांनो मुक्ता गोथां गोथां थायोनो माथो बेबो आंथ' सिनायफेरा सिनायनाया जोंहा हिनजावफ्रा सिनायो आरो सोरबा बिमाया खिन्थाहरदोंनो गोथाङा माबायदि गोथैया माबायदि मालाय आयना दंखायो बायनो ओंखायनो थांनानै लाना फैगोन आरोखि मुक्ताखौ। नाया नै आंना बेयावनो मोनजाबाय थायो नैबे दंगआवनो सेरथाम सेरब्रै बोरसि गारना दोनबानो नांनानै थायो फाग्लासो थाइलेण्ड मागुरा। ओमफ्राय नैबे मेथुखा बिबार माबा बिलाइ सिं सिं थायो बै मेथुखा बियो दैनि ओमफ्राय बै जाबाय एकदम बिलो आरो बियो बेयाव दालायमोन आरोखि ओमफ्राय हजों माबानिफ्राय अख्रामनिफ्राय बोयो बे बुस्थुआ कयामुथुर बे रेलवे स्टेसन एकदम ओरैहाय अख्राम होननाय मोनसे जायगा दं बेनिफ्राय फैखानाय आरो 25 केजिसिम दङ माथो थाइलेण्ड मागुरा जोंहा मासे मोनजाखांबाय आं बोननानै 12 जन जोंनि 6 जन बर'फोर ओमफ्राय ओरै बिहारिफोर 6 जन 12 जनजों जाबाबो जाख'नो हायाखै ओरैबायदि फाग्ला ना बेयो जि गिदिरखा आं देखायहरनो सानदोंमोन आं बे समाव माबाखौनो ब्लग भिडिअ खुलियाखैमोन नालाय नै दासो एसे माबा माबि जायगा सिनारिफोरखौ देखायहरलै नोङो माबा ब्लग भिडिअ बानायनानै होनना बुंहरलाबायनायखाय नोंथ' अनेक जायगा बेरायबाय गिदिंबायबो होननानै बुंहरोना लोगोफ्रा नैबेयावनो बानायनानै हगारलाबायो आरो आं दा जायगाफोरखौ सिनारिफोरखौ बेनो जोंना एकदम मेन माबाया। ओमफ्राय आंना जाबाय कलेजआ बैथिं बै नुहुरनाय थालाया गिदिरा हिनजावफोरनि हस्टेल बे आं ओरै थाङो ओमफ्राय गेटआ ससे थांबानो मोनो आरो बेनिफ्राय 2 मिनिट लायो आरो आंना थांनानै। होमबा गाइस बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय गोजोन्थों।